हेल' लोगोफोर लाबोलायबाय आंहा नै ना लाबोलायबाय ओमफ्राय नै थाइगिर ओमफ्राय नै बेयो मा बानलु गोरान ओमफ्राय लाव पानिलाव भल ओमफ्राय नैबे हालदै आरो ना हालदै गैलामोन हालदै लाबोबाय बानलु लाबोबाय ओमफ्राय आमखरा लाबोबाय नै आमखरा लोगोफोरनि बियो पाट केरेला ओमफ्राय नै लाबोबाय आरो ना माखासे बानलु सामब्राम गुफुर आलु लाबोबाय संसार जानाय नालाय ओमफ्राय मस्लाफोरखौबो लाबोखाबायनो आरो गोथावना थावा मोनामो मिथिला मस्लायाबो देबासो मिथिसिगोन माने बेलेग बेलेग थायो नालाय मस्लायाबो लाबोबाय आरो जिखुनु दिनैनि बजारा बेनोसै लोगोफोर माजों जानाय जायो मिथिया दायो उनाव खोन्थानोसै लोगोफोर मा संनाय जायो दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर बार फैदोंलै लोगोफोर बार फैखानाय बार फैब्रबबायलै मानिबा वाव बार फैदों ओइ गोजौआवलाय बेलेग बार फैदों मोनबाय लोगोफोर नै दायो जानोसै नाजों मैथाजों संनाया ओमफ्राय दायो जानोसै आरो नै ओंखाम लाबाय जानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै बाय बाय